14 मायथाइनि नभेम्बर दाननि 19 अक्ट' बे दिनाव बर' थुनलाइ आफादनि हांख्रायनाय बादियै बर' थुनलाइ आफादनि थांखि लाखानाय बादियै असमिया हांखोनि सोलाय रमान हांखोखौ नांगौ होनना थांखि लानायलाय गिलु बालु सोमावसारनाय जादोंमोन। बे सोमावसारनायाव दहाय सिगांनि बुंथिगिरि बिथांमोना बुंनाय बादिनो नखरफ्रामनिफ्रायबो साफा साफा बाहागो लाहैनाय जादोंमोन। दुखुनांथाव जोंनि नखरनिफ्रायबो बाहागो लाहैनांगौ जाहैदों बे दिनाव। अब्ला आङो क्लास 5आवल' फरायगासिनो दङमोन बर' बाजार हाई स्कुल, आथिखाल दा हायार सेकेन्डारि जाबाय। आंहा रावबो बिदा फंबाय गैया, फिसाला हिसाबै आं सासेल' आरो आंनि आफाया बोराय, दाहोना दिंग्राबो गैया गुबुनखौ थिनहरनो थाखाय। आरो नखरफ्रामनिफ्रायबो साफा साफा थांनांगौ जाथारनायलाय आंबो उन्दैब्लाबो क्लास 5आव फरायबाय थानायब्लाबो आङो थांफानो गोनां जादों। अदेबानि जोङो हर थाहैखायाखै, माखासेफोरखौ जोङो हर थाहैखानाय जों खोनादों। जोङो 19 अक्ट' खालि जोङो थांनानै लेसागाव दा जेराव रुरेल हस्पिटाल गायसननानै दङ बेवहायनो जोङो जमा जादों। बेनिफ्राय दहाय जोंहा सासे सिगांनि बे रमान हांखो सोमावसारनायाव बाहागो लानाय सार बुद्धिराम ब्रह्मआ बुंनाय बादिनो लेसागावनिफ्राय लैहोर लैहोर हानजा सोरलांबाय थादों। बेवहाय स्ल'गान होयै थांदों। थांखिया बै समाव जोंनि बिजनियाव साब डिभिजनबो गैयामोन, गुबुन गिदिर गिदिर अफिसफोर गैयामोन। गिदिर अफिस दङ होननानै बुङोब्ला सार्केल अफिसानोमोन। बेनिखायनो सार्केल अफिसाव सोमावसारनायखौ दिन्थिनायनि गेजेरजों आसाम सोरखार आरो भारत सरकारनिसिम मोनथिहोनो बे थांखियै सार्केल अफिसाव बेबायदिनो पिकेटिं खालामनो थांनाय जादोंमोन। बे समावनो दहाय बुंनाय बादिनो जोंनि सोमावसारारिफोरखौ खारहोनो थाखाय सिगां टियार गेस हगारग्रोनाय जादों, गावहरग्रोनाय जादों। बे समाव गोबांसायानो उल्था मोखाङै खारफिनजोब्बायमोन। बे खारनायफोरनि गेजेराव आंबो दङमोन। नाथाय दुखुनांथाव जोंनि गेजेरावनो माखासे होबथाग्राफोर मानसि थानानै फिन जों थांफिननांदों। बेनिफ्राय दानि बै समाव बे गय बाजार जायोमोन, गय फानोमोन बहाय लक्षी मन्दिरा, बिनि खोलाजों जोङो खोला फारसे जों थांगासिनो दंमोन। अब्लानो बै लक्षी मन्दिरनि बै सानजाथिं हाबनाय मोनसे लामा दङ। बे लामाथिंजायनिफ्रायनो बोरैबा गुलिया फैनानै आंनि आथिङाव नांफैदों। आथिङा बायनानै आं बेवहायनो बाग्राय सिग्राय थानांदों। बेनिफ्राय आं उनाव मोनथिदों आंखौ लेसागावनि बरलेसिया गावनि आलापसिं बसुमतारी आदाया दाबो दङ। बेनिफ्राय सुबाइजारनिमोन, दा बिथाङा गबदापारायाव थाहैबाय, पुर्ण चन्द्र मुसाहारि, बिथांमोना आंखौ बानानै खोलाजों गंसे खालपाराव सोनानै दोनहैदों। बेनि उनाव जेब्ला एसे जोंनि मानसिफ्रा खारसारला जोब्बाय, जोंनि मानसिफ्रा साखाथि फाखाथि थानानै आंखौ सोनाबहा ओरै सुबाइजार रड मंगलियानथिं फैनाय बेथिं सासे मजुमदार बाङालि डाक्टार दंमोन, बिनाव आंखौ ट्रिटमेन्टनि थाखाय सोनानै दोनफैदों। बेनि उनाव हरजों हर सातियानगुरिनि अरन राजानि न'खराव माइ खलथा न'आव सोनानै दोनहैदों। बे माइ खलथा न'आव जोङो हरसे थादों। बेनि उनाव हरसे दोननानै जोंखौ अखानायै मोसौ गारिजों बल्लामगुरि दानि मेडिकेल पाब्लिक हेल्थआव जोंखौ दोनफैदों। बेवहाय हरनै ना हरथाम दोनफैनाय जादों। बे समाव बिनि डक्टरा डाक्टार फनिन्द्रनाथ नार्जारिमोन। जोंखौ हरथामनि उनाव फिन पुलिसफ्रा बोरैबा खौरां मोननानै आंजों लोगोसे बै मोखोनागुरिनि खंगा बर' होननाय दङमोन, जों सानै बल्लामगुरियाव दंफैयोमोन। जों सानैजों लोगोसे बल्लामगुरि बै समनि डाक्टार फनिन्द्रनाथ नार्जारि सारखौबो जोंजों लोगोसे बिजनि थानायाव लांफादों। बेबायदिनो खंगा बर' आरो आंखौ बिजनि थानानि बारेन्दायाव हरसे दोनदों। बेनि उनाव जोंहा डाक्टारखौ लकआपआव सोनानै दोनदों। आंनि नोजोराव बारेन्दानिफ्राय जों खोनाबाय थादों सारखौ बुनाय जों खोनादों स्टेटमेन्ट लानाय समाव। बेनि उनाव बिजनि थानानिफ्राय आंखौ फिन क'क्राझार रुपनाथ ब्रह्म हस्पिटालाव लांबाय। बे हरसे दोनबाय, जेबो फाहामथाय होनाय जायाखै। बे समसिमहालागै जेबो फाहामथाय मोनिलाय
आंनि आथिङा एफा एफा सेवनो हमबाय। क'क्राझार मेडिकेल रुपनाथ ब्रह्म हस्पिटालनिफ्राय फिन धुबुरीनि हस्पिटालाव जोंखौ लानानै थांदों। बेवहायबो जोंखौ जोंनि थाखायथ' बेड गैखाया। क'क्राझारावबो जोंखौ बारेन्दायावसो फुथुदों, धुबुरीयावबो जोंखौ बारेन्दायाव फुथुदों। बेवहायबो जेबो सिकित्सा फाहामथाय जोंखौ होआखै। धुबुरीनिफ्राय फिन जोंखौ हरजों हर गुवाहाटीनि मेडिकेल कलेज हस्पिटालाव लानानै थांदों। बेनिफ्राय 29 अक्ट'खालि 19 अक्ट'निफ्राय 29 अक्ट'आवसो गुवाहाटीयाव सहैदों। बे माखासे साना बेबायदिनो बल्लामगुरि, बिजनी थाना, क'क्राझार, धुबुरी बेवहायनो गिदिं गिदिं 28 अक्ट'सिम थादों। 29 अक्ट'खालि जोंखौ गुवाहाटीयाव लांनानै सहैबाय। ओइदिननो आंनि आथिङा बारानिफ्राय बारा गासैबो सेवजोबनो हमबायमोन। जेबो बिजि गैया, मुलि गैया, खालि बेन्डेज खाथबनायल'। बल्लामगुरियाव जा बेन्डेज खानानै हरनाय बेखिनिल'। बुंनो थाङोबा क'क्राझारावबो जेबो फाहामथाय जायाखै, धुबुरीयावबो जेबो फाहामथाय जायाखै। लोगो लोगोनो गुवाहाटीयाव लांनानै आंनि आथिं थोंसेखौ दानस'नायसै। बेनिफ्राय मास मोननै फुरा थानानै नभेम्बरनिफ्राय डिसेम्बर आरो जानुवारिनि 29 अक्ट'खालि आंनि गाराया राननायलाय 1975 मायथाइनि 29 जानुवारि खालि आङो न'आव फैफिननायसै। नाथाय दुखुनांथावबाव बे समाव आंहा केस जानानै थाबाय। आंखौ जामिन जानानै लायनो जोंनि गामिनिफ्राय खाथि खालानिफ्रायबो रावबो सासेबो गिनानैनो जामिन जायाखै। बेसेबांबा गोजान रिउ रिउ फानबारि आन्दारगावनि सासे मानसियासो आंनि थाखाय जामिन जानानै बेबायदिनो दिहुननानै लाबोदों। आं आथिं गजब्लाबो आङो कर्टआव नुजाहैबाय थानांगौमोन। मास मोनफ्रामबो लेंहरोमोन, नुजाहैबाय थानांगौमोन। बेनिफ्राय मोनसे समाव जोंनि केसा बर' थुनलाइ आफादनि खावलायनाय, नारसिननाय, दाबि खालामनायाव जोबनानै फैबाय। दा आङो आर्टिफिसियेल आथिंजोंसो दा सोलिनानै दङ। बेखिनि आङो दासान्दि फस्लाबारि एम इ स्कुलनि सासे लोगो फोरोंगिरि हिसाबै आं दा खामानि मावगासिनो दङ। सारनि गोजोननाय थाबाय सार।